से माबायदि बिमालै गथ'आ दहायनिफ्रायनो गाबगासिनो नै बिमाया सिरिखौनो मोनाखै। बिमा ओइ बिमा बाबुआ गाबगासिनो। उन्दुलांदोंमोन आङो। आबा गाबा माखौ एसेबां गाबनो ओंखारोबा? सिथाहाय गथ' गाबबाय थानाङा दानो सेरथेना दोनगोन मिथिबाय बिमाखौ दसेबो सानसे मथे उन्दुनो होआ। हामालै बिमा हामा बेफोरबायदि सेथेगोन होननो बुंनो हामा। बे नावमान गथ' गोरलैयालाय मा बुजि मोननो नोंदि बेखौ रायदों। गथ'फोरालाय गाबखायो नोंबो गाबोमोन आरो गोरलैयाव। गथ' गोरलैबाबो रागा जोङोहाय सम बालनि सानसे मथे उन्दुनो मोना। आमलाय लांबाय बेथो आङो नुवाखै खावलायाबो आंनिया हामजोब्बाय। मा होनना बुजायबावनो गथ' गोरलैखौनो दोखो रायखायो जेनेबा खोब बुजि मोनोसो आरो। बे नावमान दाख्लैसो जोनोम जानाय गथ'आलाय मा बुजि मोनो देनाय। दे नोंबो नायबाय थाना थांनाय आंनि थाखाय साहा कापसे फुदुंना लाबोनाय खर'खौ एसे बोरैबा मोनदों आं मिथिगौना। उन्दुनो मोना हराव उन्दुनो मोना बे गथ'नि थाखायनो। दे जागोन दे आंनि आबा सनाखौ रायबाय थानाङा दे बिमा। नोङो जेमान रायबाबो जेबो बुजि मोननो हानाय जाथ'वाखै बियो। मिथिगौ दे थेवब्लाबो रागा जोङो आरोहाय नोंबो बिमा जाबासो मिथिगौमोन। दे सिथारो दे गथ'खौ फुथुदो। हे गथ' उन्दुनोबा उन्दुहाय माबायसि नोङो हो आबा मानो एसेबां गाबो सम रागाबो जोंलाय लाङोहाय बेथो। आइ बांबुलाया एसेबां बेफोरबायदि गाबबाय थायामोनहाय। बिसो मानो गाबोबा मोदायफोरासो मोसाना दिन्थिलाबायो बालनि। हेलौ सोरो? मैथास्रि आब' आङो थाख्ला। मानो फन हरलाबायदों बेलाय? मा खबर मैथास्रि आब'? नानियालाय जायदुमा नोंसानि जायदुमखौ माबा मोजां मोनसोयो आङो गोसोखांबाय थायो। जायदुमा गैया गामियाव थांदों। आच्छा दे मालाबा खबर लानो थांगोन दे ना जायदुमखौ। माबा बे साननैसोआ फैथ'नाङा र' जोङो माने आब' लाहानियावसो थांनो नागिरदों गुवाहाटियाव फैथ'आ दानो। दे माला फैयो खबर होबानो जाबाय। नोंसानि नानि फिसाखौ मोजां मोनसोयो आङो। थुमफ्रिजों आंजों थांगोन दे मालाबा। नोंसोरनि नाम लाबाय थायो थुमफ्रिया जेमानबाबो बिमानि न' नालाय गोसोखांबाय थायो न'खौबो थांनो होनबाय थायो। नाथाय बिदाखौसो सैथारा। बे पापिखौलाय मानो मोजां मोननो? आं थाखानायनि उनावबो नोंनि हिनजाव गोदानखौ लाना खादों नालाय मानो मोजां मोनलाबायनो बेलाय? आरो फारसेथिंजाय बिहारिखौनो बिदाया लाना खारबायलै थै। नोंनिनो गोरोन्थिलै थाख्ला फंबाय। नों जुदि रांखावरिखौ गोसथोनानै लाबोआमोनबा हाबा खालामामोनबा बेफोरबायदि जानाय नङामोन। जांगिलायाबो लोगो मोननाय नङामोन। फारसेथिंजाय आरो रांखावरिया आंनि लोगो आंनो फन हरनायावनो बेफोरबायदि जालांबाय साला पापिफोरा। होमबा आं रांखावरिखौ लाबोबाबो लाबोआबाबो नोंजोंनो रायज्लायबाय थाखायोमोन। नाम्बारखौ बेफोरबायदिसो मोनलांदों बिसोरो। आंहालाय मा दाय बेयाव? आंनिफ्रायथ' नाम्बार मोनलायलायाखैमोन ना बिसोरो मैथास्रि आब'। थेवब्लाबो रांखावरिया सिख्ला टाइमाव हाबा जायैयाव बियो आंजों सानसेबो रायज्लायफेरामोन। रायज्लायोमोन सिगां आं हाबा जायैयाव रायज्लायोमोन स्कुल टाइमाव। बेनिफ्राय माबा नोंजों हाबा जानाय लोगो माबा आंजों रायज्लायग्रा जाबायलै बियो। आं दा बेफोरखौ मा मोनथिगौ मैथास्रि आब'। आंनिथ' जेबो गोरोन्थि नङाना। गोरोन्थिया नोंनिबो दङमोनलै थाख्ला फंबाय। माथो बुंबावनो आरो मैथास्रि आब'। दे जिखि जाया मालाबा थुमफ्रिजों आंजों थांगोन दे नोंसानाव आलासि जानो जायदुमखौ नायनो। दे जागोन दे नाथाय जोंफोर दानो फैथ'आ। दे जागोन दे फैबाथाय खबर होबानो जाबाय। दे जायदुमखौलाय बेलाय मानो एसेबां मोजां मोनो? आरो फिसाजो होनना मोनथिबाथ' बियो आंजों गालांनायानो नङा। मा जागोन दा? जिखि जाया आंनो बेफोरबायदि फैगोन होनना खबर होबानो आङो बुंखागोन गुवाहाटियाव दं होननानै। नङाबा बोरैबाय जुदि जायदुमखौ गावनि फिसाजो होनना मोनथियोबा लांखागोनलै बे थाख्लाया। आंनि बिबार सनाखौ फन खालामनो र'। मागोआलाय माला सफैगोनलै? आंनि बिबार सनाखौ आं माला मोनगोन? नेनो हालालै बेसेबांथ' नेबाय थानो बोरायलाय लांबाय नै। आरो गावगायाबो बुरिहांबायानो। दिनै बोसोरब्रै जाबाय जोंफोर मोजां मोनलायनाया। मागोआ माला सफैगोन बेखौसो सानबाय थादों आं दा। थाङाबो थाङा माथो एबारो दिनफोराबो। फन हरनि र' सनाखौ दिनै हाबानि खोथा एसे रायज्लायनांगोन। रायज्लायथाराखै। हेलौ
मा खालामदोंलै आंनि बिबार सना? नै टिल्लुनो दै गुदुं फुदुंगासिनो र' आङो। ए ओमफ्राय ओंखाम जाबाय? जाथ'वाखै र'। ओमफ्राय गायदेलाय माथो खालामदों? दङ मालाय मबाइल नायगासिनो जानाय लोंनायनि। ए खोब जानाय लोंनायनि भिडिअ नायबाय थायोना बियो? ओमफ्राय सना दिनैनि खौराङालाय मा खौरां? खौराङालाय माथो जाबावनो आरो मोजां गाज्रि गेजेरावनो दे आरो। ओमफ्राय मागोआ माला सफैगोनलै सना? माथो नेनो हाथारला दाबो थांनो रोंला माथो दिनफोराबो। नोंखौ माला हाबा खालामना लाबोनो हागोन आङो बेखौनो सानबाय थायो आं। दिनै बोसोरब्रै जाबाय रालाय लांबाय जोंफोरनि मोजां मोननाया। जोंफोरबो बोराय बुरि जालाय लांबाय हाबा जानांसिगोनलै सना। ए गोसथोनायाबो रालाय लाङो नामा? औ बोसोरब्रै मानि जाबाय नालाय। ए माला मागो सफैगोन बेखौ सानगासिनो आं दा। नोंलाय सानोना साना सना? साननायालाय सानो थेवब्लाबो आरो। थेवब्लाबो माने? ना नोङो मागोआवबो फैनो सानाखै आंजों? साननाया सानदों र' सना नाथाय टिल्लुआ मा जागोन आं हाबा जाबाथाय? सोर नायगोन देनाय टिल्लुखौ सोर ओंखाम संना होगोन आं हाबा जाबा? जोंहानियाव लांगोन ना बेखौ? थाङालै बियो थांनाय नङा। होनबा टिल्लुनि आथिङा हामागौ लागै नोङो हाबा जाला नामा? मोजां जागोन ना आथिङा मोजां जागोन सानसेबाबो आं मिथिगौ। नङा जुदि बायसान्स मोजां जायाबा नोङो मा खालामगोन? नोङो हाबा जाया होमबा? जालाया थायो जागोन जुदि आं हाबा जानायालागै टिल्लुनि आथिङा हामाबा जों सानैयानो थाफैनांगोन आरो। मा? आं गोरजिया थाहैनांगौ होमबा? होमबालाय माथो खालामनोखाय? टिल्लुनि आथिङा हामाबा जों थाफैनांखागोन ना नङाबा टिल्लुखौ सोर नायगोन सोर ओंखाम ओंख्रि संना होगोन बिनिलाय? बिलाय माथो जाया लोङालासिनो थैना थागोन? नङा बेखौ जोंहानि न'आव लाबोगोन ना। बिलाय मालायनि न'आवलाय मानो थाहैनो? बिब'नि बिहाव बिखुनजो न'आव मानो थाहैनो बिलाय? होमबा आंबो नोंसानियाव गोरजिया थाहैनांगौ आरो? औ नोङो बे न'खरनिनो बिजामादै नालाय थाफैबाबो जेबो नङाना। टिल्लुनि आथिङा हामबा थांफिनगोन ना। आं लाजिगोलै आं नोंसानियाव गोरजिया थाहैनो हानाय नङा मोनथिगौ ना। होमबालाय माथो खालामनांगौ? थादो होमबा हाबा जाथ'ला टिल्लुनि बेमारा हामागोलागि थाथो हाबा जाया होमबा। आं आंनि फंबायखौ मा बेफोरबायदि हारसिं गालांनांगौ नामा? मा बियो रानना थैना थानांगौ आरो बिनिलाय सोर सानफ्रोमबो ओंखाम ओंख्रि संना होनो? नोङो एसे बुजिना सना आं नोंसानियाव गोरजिया थाहैनो हामारनाय नङा। टिल्लुखौनो लाबोगोन दे फैगोन खोनादे नों रायज्लायनाय। टिल्लुआ थांबाबो थाङाबाबो नोंसानाव लांना दोनैबालाय मानसिफोरा मा होनना सानगोन देनाय? बिनिसाय जों जोंहानियाव फैगोन ना जोंहानियाव थाफैगोन। सोर मा सानो आरो मानसिफोरा मोनथिखागौ नोंसा आइ आफा गैया होननानै रावबो गैया होननानै। रावबो जेबो साना दे हाबा जाखांनायनि उनाव टिल्लुखौ जोंहानियावनो दोनगोन। दे बेफोर उनाव जासिगोन दे बेलेग खोथा रायज्लायदो। ओमफ्राय ओइ सना एबारो फावसायनांला दे नोंखौ आं मागोआवनो हाबा खालामथारसिगोन एबारो। आंबो जानो सानदोंमोन साननायालाय मागोआवनो दाबा मा जायो। मा जानोखाय जेबो जाया मा नोङो मानो बेफोरबायदि सना आं नोंखौ मागोआवनो हाबा खालामगोन होननानै आसा खालामबाय थादों नों आरो मानो बेफोरबायदि? दे जागोन मागोआवनो जागोन। दे फावसायनांला दे सना। औ दे। मा टिल्लुआ एसेबो हामाखै आरो? गैयालै हामाखै बेखौनोथ' टेनसन जाबाय थायो आंहा। दे बारा टेनसन खालामबाय थानाङा जायखिजाया मागोआव दे सना मागोआव हाबा खालामगोन। दे होमबा लाखिथ' आङो टिल्लुनि आथिङाव दै गुदुं लुहैनोसै। दे मा जाबावनो आं आरो गोरजिया थाहैनो आं लाजियोलै। जोंनि न'आव टिल्लुखौ लाबोना दोनफैबाबो रावबो जेबो बुङाथ' मा जाबावनो टेनसनसो मोनलाय लांबायलै आङो दहाय इमान मोजाङै खुसियै दङमोन दा बिबारिजों रायज्लायनानै बोरैबा मोनथारबाय। इसोर मा जाबावनो मोनगोन ना मोनलालै आंलाय आंनि बिबार सनाखौलाय। जिउआनो माने एसेबो सुखु गैया। इसोर टिल्लुनि आथिंखौ मानो दाबो मोजां खालामना होला? टिल्लुनि आथिङा बेफोरबायदि खरा जाना थाबा मा जामारगोन? आङो हाबा जाबा मा जामारगोन? आंलाय सानदोंमोन टिल्लुनि आथिङा जुदि हामाबा फोजोंसारजों आंजों उन्दैयाव जोंहानियाव थाफैगोन होननानै। नाथाय दा बिबो लाजियोनो फैयानो थाफैयानो। आरो टिल्लुआबो जुदि ओजों थाहैया जायो मा जागोन आंहा? आं मा खालामगोन? आं
सानबाबो साननोनो हाला जेखि जाया भगबान थिलुनि आथिंखौ मोजां खालामना होदो होमबानो गासिबो मोजां जाजोबसिगोन आथिंखौ मोजां खालामना होदोलै भगबान बिबारियाबो नों गावगायनि रुमावसो दङ आंलाय नोङो थुनज्रामोननो आदार हैनो थांदों होननानै थांदोंमोन बारियावसो अ नंगौ नामा बिबारियाबोलाय गाबदोंसो ना मायोलै माथोखौनो गाबनाय रखमसो खोनाबाय आं बिबारियाबो आंनिथिं नायनाय माबालै गायदे आगै मेगनावनो मायबा हाबदोंमोन आंनिया नोङो गाबदोंसो खोना बिबारियाबो मा जादों नोंनिया बिबारियाबो आंनो खिन्थानाय देनाय जेबो जायाखैलै गायदे आगै एम्फौ ना मायबा हाबदोंमोनलै मेगनाव बेनिखायनो एसे मोदै गदोंमोन आंनिया माबा आब' थिलुआ ओंखाम जानोसोनो नोंखौ गाख्रबगासिनो ओंखाम जानोसोनो आं आरो खोनानानै थायाखै उखैबाय जां थां आब' ओंखाम खुरना हैदो हैनि र' थिलुआबो अनाखानानो मा जाना थाखो दै आथिङाबो मानो दाबो हामनो रोंलाब्रा इसोर भगबानफोर एसे नायहरदोब्रा गथ'खौ बिबारि आब'आ थानायखायसो बिबारि आब'आ हाबा जालांबा सोर नायमारगोन देनाय गथ'खौ आयु उनफ्राव बाथावनो